Hello friends, आसा खालामदों साफ्रामबो इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दङ। So दिनै आंनि फ्री टाइमावहाय आङो दोंसे गस्पेल भिडिअ रिएक्शन खालामनो सानदों। आङो फ्री टाइमावहाय स्पेशली गस्पेल मेथाइ बिराद खोनासङो, ओमफ्रायहाय बेबायदिनो गस्पेल भिडिअ नायो आरो आंजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आङो नायजानो हास्थायदों आरो नोंथांमोना आंजों लोगोसे बे भिडिअखौहाय नायनानै बिनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हागोन होननानै आङो भरसा खालामदों आरो बेनो जाहैबाय राहा अफिशियेल गस्पेल मिउजिक भिडिअ इउथ कमिटि Bbca जों दिहुनजानाय अलमस्ट 1 month जाबाय आरो बे नै मास मोनसे जाबाय। गोदानसो बे मेथाइआ, ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनो बेखौहाय स्पेशली इउथ्सफोरनि थाखाय मोनसे बिराद मोजां मेसेज होदों आरो बे भिडिअजोंहाय। ओमफ्रायहाय फै जोङो लोगोसेयै बे भिडिअखौ नायनि आरो खोनासंनानै जोङो माबा मोनसे जोङो सोलोंनि आरो बिसिनि अफिशियेल मिउजिक भिडिअ जे बेखौहाय बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन Bbca नि इउटुब चेनेल दं, बेयाव थांनानै साबस्क्राइब खालामनो हागोन आरो नोंथांमोना नायनो हागोन आरो बेनिफ्राय So फै जोङो लोगोसेहाय बे भिडिअखौहाय नायनानै जोङो लानि आरो बेनिफ्राय जोङो माबा मोनसे सोलोंनि। राहा I am sorry. मानसिखौ लाबोनाया बहुत लेट जाबाय। मानसिया गैलिया।
मोजां मेसेज शेयार खालामो बियो इउथ्सफोरनि थाखाय जों माब्लाबा मा होनो जों इसोरनि बाथ्राखौ नेवसिनानै जोङो गोजोननाय जोङो नागिरो नाथाय जेब्ला जोंनियाव गासै दुखु निदान आरो प्रब्लेमा फैयो अब्लासो जोङो इसोरखौ गोसोखाङो बियो बिराद मोजां मेसेज शेयार खालामो बे इउथ्सफोरनि थाखाय नोंथांमोना अफिसियेल चेनेलाव थांनानै नायनो हागोन आङो लिंकखौबो होगोन नोंथांमोना नायदो आरो साबस्क्राइब खालामनानै हो आरो सापर्ट खालाम ओरै बे Bbca इउथ कमिउनिटिया बांसिनै बेबायदिनो इउथ्सफोरनि थाखाय इसोरनि बाथ्राखौ बेबायदि मिउजिक भिडिअफोरजों शेयार खालामनो हायो इसोरा Bbcaनि गासै इउथ कमिउनिटिखौहाय बोर होथों आरो जों दासो खोनासंनाय आरो नायगिरि बयनिबो सायाव इसोरा बोरखौ लाबोथों God bless you आरो नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन